गिबिसिन सारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो गावसोरनि बेसेन गोसा समखौ गारनानै आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनि बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे बाथ्राफोरखौ दिनै सोलोंनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो बेखौनो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुं लानानै मिजिंथिहरदों। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो साननाय बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय, What happens if prayer is less? जुदि ख्रिस्टियान जानानै आरज खालामनाया खम जायोब्ला, एसेल' आरज खालामग्रा जायोब्ला बेयो मा जायो ख्रिस्टियान जिबनाव? बेखौसो नोंथांमोनजों आङो गुसुं बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौनो शेयार खालामनो सानदों। जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ बा जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ, बयजों लोगोसे अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंनि ख्रिस्टियान जिबनाव आरज खालामनायाथ' इनायनो इम्परटेन्ट, इनायनो गोनांथार। जुदि सासे ख्रिस्टियान मानसिनियाव आरज खालामनो रोङाब्ला बा आरज खालामनाया गैयाब्ला, बेबायदि मानसिया, बेबायदि ख्रिस्टियान मानसिया इसोरजों खाथि सोमोन्दो माब्लाबाबो दिनै जानो हाया। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों जुदि सासे मानसिखौ हमनानै ला, एग्जाम्पल हिसाबै जों जुदि सासे मानसिखौ सिनायो, नाथाय बे बिथांजों बा बे नों सिनायनाय मानसिजों नों एसेबो जुदि फंसेबो रायलायाब्ला बियो मा रोखोम सोमोन्दो जागोन? जों बेखौ मिथिनानै लानि, बियो माब्लाबाबो मोजां सोमोन्दो जानाय नङा। नाथाय जाय मानसिया नों सिनायनाय मानसिजों सानफ्रामबो अरायबो लोगो लाफ्लायबाय थायो, रायलायो सुखु दुखु मोजां गाज्रि, अब्ला बिथांमोननि सोमोन्दोआ मा रोखोम जागोन बेखौबो जों दिनै मिथिनानै लानि। बेबायदि सानफ्रामबो सोमोन्दो लाखिग्रा, रायलायबाय थाग्रा मानसिफोरनि बिथांमोननि सोमोन्दोआ बिराद मोजां जागोन आरो इनायनो गोरा आरो स्ट्रं जागोन। दिनै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों ख्रिस्टियान मानसिफोरनि थाखायबो इसोर जिशु ख्रिस्टजों दिनै बेबायदिनो दिनै जायो। बेखौनो दिनै नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामबाय। अब्ला फै आरोबाव गोथौसिनै जोङो मिथिनानै लाबावनि, जुदि जोंनि आरज खालामनाया, जोंनि प्रेयारा खम जायोब्ला, लेस जायोब्ला मा जायो? जों बेखौ एसे मिथिनि ख्रिस्टियान जानायखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जुदि ख्रिस्टियान जानानै बा जोंनि ख्रिस्टियानिटियावहाय जुदि इसोरनाव आरज खालामनाया जुदि खम जायोब्ला, it can lead to a weaker connection with God. बियो मा जागोन? जोंखौहाय मा खालामगोन? इसोरजों जे सोमोन्दो लाखिनाय, बे सोमोन्दो लाखिनायखौ इनायनो दुरबलथा दिनै खालामनानै होगोन। जों जुदि ख्रिस्टियान जानानै इसोरनाव आरज खालामाब्ला, बे आरज खालामैया जोंखौ ओरैबायदियाव दैदेनलांगोन जे इसोरजों जे जोंहा सोमोन्दो लाखिनाय, बे सोमोन्दोआ इनायनो दुरबल जागोन, इनायनो दुरबल। आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे जाय मानसिया सानफ्रामबो जाय मानसिजों रायलायबाय थायो, बिथांमोननि जे कानेक्सन, रिलेशनशिपआ स्ट्रं जायो। नाथाय जाय मानसिया एसेबो रायलाया बा गोबावजों खनसेल' रायलायो, मा रोखोम रिलेशनशिप जागोन? बिथांमोननि रिलेशनशिपआ उइक जागोन ना, दुरबलथा जागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै इसोर जिशु ख्रिस्टनियावबो दिनै बेनो। जों ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिथारनो नांगोन। आरो दिनै बेल' नङा, जुदि इसोर जिशु ख्रिस्टनियाव आरज खालामनाया, प्रेयार खालामनाया जुदि लेस जायोब्ला, एसेल' जायोब्ला मा जागोन? जे जोंनि आत्मिक जिबन, इसोरनियाव जौगानाय आत्मिक जिबना मा जागोन? इनायनो मा दुरबलथा आरो खहा गोनां दिनै बियो जागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बाइबेलनि बाथ्राया दिनै जोंनो बेखौनो मिथिहोयो। आत्मिक जिबना जोंहा मा जागोन? दुरबलथा जागोन। आरो ख्रिस्टियान जिबनाव जोङो बोलोग्रा जोङो जानो हानाय नङा। नाथाय जाय ख्रिस्टियान बेक्तिनियाव, जाय ख्रिस्टियान मानसिनियाव
अरायबो आरज खालामनाया इनायनो गोबांथार ना इनायनो आरज खालामसोनो बा आरज खालामसोग्रा ख्रिस्टियान बिथांमोननि इसोरजों सोमोन्दोआ इनायनो बोलोग्रा आरो इसोरनावबो इनायनो बोलोग्रा जागोन बिथांमोना ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो एक जोंनि पास्टर जोंनि एभान्जेलिस्टफ्रा बेबायदि दिनै बाथ्रा बुङो मिथिबायना more prayer more power less prayer less power होननानै अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाथ्राया डायलगल' नङा नंगौबो इनायनो ट्रु अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोमबो बे इसोर जिसु ख्रिस्टजों मोजां सोमोन्दो जों दिनै लाखिनो लुबैयो ना जों जुदि मोजां सोमोन्दो लाखिनो लुबैयोब्ला अरायबो बे इसोरजों जोङो मा रायलायबाय थानो नांगोन आरज खालामबाय थानो नांगोन नाथाय जुदि जोंनि प्रेयारा लेस जायोब्ला जोंनि आरजआ लेस जायोब्ला आत्मिक जिबनाव इसोर जिसु ख्रिस्टनियाव जौगानाया जोंखौ मा खालामगोन खहा गोनां जागोन दुर्बलता जागोन जे इसोरजों सोमोन्दो लाखिनाय बेबो दुर्बल जागोन दिनै बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय जुदि आरज खालामनाया लेस जायोब्ला दिनै बेबायदि जोंहा दिनै ख्रिस्टियान जिबनाव समस्या जागोन अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव जों मिथिनानै लानि दायो बाइबेला मा बुंदों फै मोनथामसो बाइबेल सिरि जों फरायनानै खोनासंज्लायनि सोलोंज्लायनि बाइबेला मा बुंदों बेखौ मोननो हागोन गिबियावनो फरायनानै आं खोनासंहोनि 1 थेसलोनिकिया 5 बालाबनि 7 सिरि 1 Thessalonians chapter 5 verse 17 आव बुंदों pray without ceasing आरज खालामफ्लायबाय था आरज खालामफ्लाय होननानै बुंदों अरायबो अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियानफोरखौ बाइबेला एसेल' आरज खालामनो थिनाखै ना pray less दिनै बेखौ बुङाखै pray more अरायबो बांसिन आरज खालामनोसो दिनै जोंखौ बा नोंथांखौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बेखौ रिक्वेस्ट खालामदों pray without ceasing आरज खालामफ्लायबाय था बा आरज खालामफ्लाय होननानैसो बुंदों अब्ला मा अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि बेबायदि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ प्रार्थनाखौनो खालामा आरजखौनो खालामा बिथांमोना सोरबाथ' प्रेयारखौनो खालामनो रोंखाबावा अब्ला आसा खालामो नोंथांमोना मिथिनो मोनबाय जुदि जोंनि आरजआ एसेल' जायोब्ला if our prayer is become less then what happened मा जागोन ना आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बेखौ मिथिबाय आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोनजों शेयार खालामबावनि बेखौ मोननो हागोन फिलिपियान्स 4 बालाबनि 10 सिरि फिलिपियान्स chapter 4 verse 6 बेवहाय बेबादि बुंदों मुङा मुंसिनिबो थाखै दाजिंगासि नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो होननानै बुंदों मा होनदों मुङा मुंसिनिबो थाखै दाजिंगासि नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो होननानै बुंदों जेब्लायबो अरायबो आरज खालामनाय बे बाथ्राखौ दिनै जों बेयाव मोननो हाबावो जोंखौ खम आरज खालामनो खम प्रार्थना खालामनो जोंखौ बाइबेला बुङाखै अरायबो सानफ्रामबो जों दिनै इसोरजों रायलायबाय थानो नांगौ प्रेयार लाभ खालामबाय थानो नांगौ अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन कलसिया 4 बालाबनि 2 सिरि कलसियान chapter 4 verse 2 बेवहाय बेबायदि बुंदों नोंसोरो आरज खालामनायाव नांथाब आरो इसोरनिफ्राय मोननायखाय बेखौ बाख्नाय खोनाबायना दिनै जोंखौ बुंबावबाय जे नोंसोरो आरज खालामनायाव नांथाब एकदमबारे जोंखौहाय बुंथारदों आरज खालामनायाव नांथाब होनना बुंथारदों एकदमबारे जों अरायबो आरज खालामफ्लायबाय थानो नांगौ मा सान मा हर गेजेर मा फुं मा दिन मा सानजौफु सम मोनब्लानो ख्रिस्टियान जानायखाय जों इसोर जिसु ख्रिस्टनियाव आरज खालामनो नांगौ मानो जे जोंनि बे सोमोन्दोखौ मोजाङै लाखिनांगौनि थाखाय बोलोग्रा मोजाङै लाखिनांगौनि थाखाय नाथाय अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर
इनायनो दुखुनांथाव जोंहा माब्लाबा सानसेयाव खनसेखौनो दिनै जोङो आरज खालामा इसोरनियावहाय That means we pray less. That's why we have less power. मिथिबायना बेनिखायनो जोंहा बोलो गैया एसेल' बोलो दङ नाथाय who are praying daily every day anytime they have more power ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों बेखौ मिथिथारनो नांगोन जायफ्रा एनि टाइम अरायबो सानफ्रोमबो इसोरनाव आरज खालामो बिथांमोनहा बोलोग्रा शक्ति थायो इसोरनियावहाय आरो बिथांमोननि जे रिलेशनशिप इसोर जिसु ख्रिस्टजों इनायनो दिनै मोजां जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामबाय नोंथांमोना ना गाहाम थारैनो बुजिबाय what happen if prayer is less बे बाथ्रानि सायाव ना जुदि आरज खालामनाया less बा एसेल' आरज खालामोब्ला बिनि जाहोना बिनि फिनजाथाया बिनि गथनाया मा जायो साफ्रोमबो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनियाव मिजिंथिहरबाय आरो दिनैनिफ्राय जायफ्रा एसेल' आरज खालामो दिनैनिफ्राय सानफ्रोमबो अरायबो एनि टाइम एनि मोमेन्ट इसोरनियाव आरज खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि गुसुं गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै